खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी तेजपुराव हाग्रानि मैसोनि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि जिउ खहा लोगोसे गुबुन सानैया गोब्राबै जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जाथाया फुंबिलि समाव सोहोरनि ओनसोलाव जादोंमोन जेब्ला हाग्रानि मैसोआ हरखाबै फैनानै सुबुंफोरखौ गाग्लोबफैदोंमोन। तेजपुरनि खोन्दोआरि हाग्रा मावख'गिरि चम्पक देखाया फोरमायदों दि जिउ खहा जानाय सुबुंनि सिनायथिखौ धर्षण दास होनना मिथिनो मोननाय जादों, जाय सुबुङा मैसोजों गाग्लोबजाना बोलि जानांदोंमोन। बेनि उनाव मैसोआ सोहोरनि सिंनि बाहागोफोराव गिदिङो आरो साथाम गुबुन सुबुंफोरखौ गाग्लोबो। बिसोरनि गेजेराव भजन गफे मुंनि सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो आरो उनाव तेजपुर मेडिकेल कलेजाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिउ गोमायो होननानै मिथिनो मोननाय जायो। जाथायाव जोखोम जानाय सानै गुबुन सुबुंफोरखौ तेजपुर मेडिकेल कलेजाव थिसननाय जादों आरो बिसोरनि थासारिया दा गोब्राब जानायनि खौरां मोननाय जादों। DFO चम्पक देखाया फोरमायदों दि बे समाव हाग्रानि मैसोआ तेजपुर सोहोर साखाथिनि मोनसे गोथौ हाब्रुआव गब्रना दं होनना फोरमायदों मावख'गिरि चम्पक देखाया आरो गब्रनाय हाग्रानि मैसोखौ काजिरङा हायुङारि पार्कनि मोनसे जुनिया रैखाथि हान्जाजों फोनांजाब खालामना मैसोखौ बोखांनो थाखाय बिसोरनि हेफाजाब बिदों। गोजोनथाव खौरां! बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।